जोंथ' दा थासारिया नोंसोर नुखाबाय सारमोनहा बिराद खस्थ'नि थासारियाव नोंसोर दा नुफैबाय दा आङो बेबायदिनो बोसोरफा साफा आंहा मानसिया रुंसारि जालांबाय थाबायना बिबाजै थांबाय बिब' थांबाय आरो आंनि हासबेन्ड थांबाय दा बेनि थाखाय आं बिराद न'खरखौ सोलिनायाव बिराद खस्थ' मोनबाय आरो आं दा गिजि गब्लं न'आवनो थानानै आं दा सोलिलांबाय मालाबा समाव आङो जि दानो रोंनायखाय एसे एनै जि दानानै आङो फाननानै जानो हाबाय आरोखि आरो मालाबा समाव बिदिनो मोनाबाथ' टाइमनि खोथा जाहैबाय बहाबा थांनांगौ फैनांगौबाथाय आं जिखौनो दानो मोनला दा बेनि थाखाय आं बिराद खस्थ' मोननायाव जादों आरोखि आंखौ जाहाथे अनसुंथाइ मोनो खोमा बेबायदि साननानै आं दाख्लि लरेन्स सारनाव थांदोंमोन ओमफ्राय बेहाय र' दसे उनावहाय जागोन बेबायदि खोथा बुंदोंमोन नालाय आंखौ अननानै एसेबाबो रेहाय होदो बा अनसुंथाइ होदो बेबायदि होननानैहाय आङो बुंना फैनाय जादों आरोखि ओमफ्राय सारा बिराद गावजों मा होनो गावनि टाइम सर्ट जाबायना बेहाय आं जेबो सारजों बारा खोथा मोजां गाज्रि रायज्लायजोबनो मोनासै ओमफ्राय बिनि थाग्राफोरजों आं फंनैसो खोथा रायज्लायनानै फैदों आरोखि दे उनाव जागोन दे होनना बुंनायखाय जों फैफिननाय जादों आरोखि जिथु दा असमियारि बिथाङा नोंथांनि न'खराव नागिरफैदों आरो नोंथांनि न'खरखौ लुनानै होनायनि माखासे खोथा होदों बिथाङा मा फोरमायगोन बिथांनिसिम दा सारा लुनानै होयोबाथ' सारा जुदि अनसुंथाइजों मोनोबाथ' सारनिफ्राय अनसुंथाइ मोनोबाथ' आंनि गोसोआव बिराद गोजोननाय थागोन आरोखि आंनि फिसाखौ आरो आंनि बिनानै फिसाफोरखौ आरो बिमा बिफाखौ थानो हानायनि थाखाय सान्थियाव फैगोन आरोखि आङो दिनै आङो जोंनि 10 नं देबोरगाव समस्तिनि सिङाव थानाय मोननै बिसिडिसियाव आङो गासै 9था न'खराव भिजिट खालायदों बिथांमोननि मेम्बार आरो बिथांमोननि प्राइमारि जोंनि सोद्रोमाफ्रा आंखौ खावलायहरदों जे बिथांमोननि ओनसोलाव गोबां बेबायदि माने गोबां बोसोर बेबायदि पेरालाइसिसजों गोग्लैसोनानै थानाय आरो जायफोर बेक्तिफ्रा गैजायै न' बां गैयै बेबायदि बेक्तिफोरखौ लानानै दिनै आङो जोंनि पार्टि वार्कारफोरखौ लानानै मोनसे भिजिट खालायनानै बिथांमोनजों लोगो हमज्लायनाय मोनसे जि हाबाफारिखौ जों लादोंमोन आङो सिगाङावनो मा होनदों जोंहा मावरियागाव बायसआव आङो मोनसे न'खराव जोंनिनो पार्टि वार्कारमोन बिथाङा गोबाव सम जोंनावनो खामानि मावदोंमोन आरो बिथाङा बेबायदि रां राशिनि बिथिङाव बिथाङा नोरजिया जानानै दंमोन आरो गोबां दुखु खस्थ'जों गावनि फिसाजोनि जि ड्रेस पार्टिनि थाखाय गोबां प्रब्लेमाव गोलैना दंमोन बेखौ जोंनि सासे वार्कारा खोन्थाहरनायाव बिथांनि न'खराव भिजिट खालायनानै एसे बिथांमोननि ड्रेसनि बेबस्थाखौ आं खालायनायनि थाखाय बिथांमोननो एसे अनसुंथाइ होदों आरो बेजों लोगोसे जोंहा हल्टुगाव माने बिसिडिसिनि सिङाव गासै आङो 8था न'खरखौ भिजिट खालायो फ्राय बेहाय आङो मोनसे न'खरखौ जोबोद दुखु नांदों जेराव बिथांमोननि न'खराव खुनु गारजेनानो गैया आरो बिथांमोना गारजेन गैयिनि जाउनाव बे जाहैबाय मिलनपुराव आरो बे न'खराव सासे फरायसा गथ' दाख्लै बावैसो मेट्रिक पास जानाय सासे हिन्जावसाबो दङ बिथाङा गोबां खस्थ'नि गेजेरजों एडमिसनखौल' लानो हादों प्लास बिथाङा लेखा आरो मा होनदों ड्रेस पार्टि बिथाङा लानो हायाखैमोन आरो साइकेलाबो बिथाङा मोनसे गाज्रि अबस्थायाव दं होनदोंमोन दा बिथांखौ आङो बिथांमोननि न'खरखौ भिजिट खालायनानै आरो बिथांमोननि जि न'खौ नुबाय आं न'आ फ्राय माने मा होनदों गुथे गब्लंजोबनाय हाथरखि नुजोबो जेराव बिथांमोना अखा हायोब्ला बारहुंखा बारोब्ला बिथांमोना थानायनि खुनु माने अबस्थायानो गैया जेराव बिथांमोना गंसेबो सखियानो गैया दा ओंखायनो आं बिथांमोननो खोथा होदों जे बे साननै सानथामनि गेजेरावनो जिहेथु बिथांमोनखौ आङो थिनबानसो थिं बायनानै होनानै आरो बिथांमोनखौ जाहाथे न'खौ एसे थिग खालायनानै जाहाथे बै न'खरा जेराव बिथांमोना गारजेनबो गैया फरायसा दङ उन्दै उन्दै गथ'फोर दं बिथांमोना जाहाथे बे फिसा न' खालायना होनायाव जाहाथे बिथांमोना गावसिनि बेबस्थाफोरखौ लानानै बेजोंनो जाहाथे फरायनाय थासारिफोरखौ खालायनो हायो बिनि थाखाय आं मोनसे बेबस्था खालायना होगोन आरो बेजों लोगोसे जि ड्रेस पार्टिनि थाखाय आं एसे अनसुंथाइबो बिथांमोननो दिनै होबोनाय जादों आरो बेजों लोगोसे आङो गोबां बेबायदिनो अगुरि बिनिफ्राय ब्रह्मपुर बिनिफ्राय गेजेरमाखा इस्ट माने चन्द्रपुर बिनिफ्राय निउ हल्टुगाव बिनिफ्राय मा होनो सनापुर आङो बेबायदि गामिफ्राव भिजिट खालायनानै गोबां बेबायदि पेरालाइसिसजों गोग्लैनाय जायफ्रा 3 बोसोर सोरबाया 8 बोसोर सोरबाया बेबायदिनो 9 बोसोर सोरबाया बिदिनो 3 बोसोर 2 बोसोर बेबायदि गोबां बिथांमोना बिसिनायावनो गोग्लैसोनानै दं आरो बे न'खराव जास्ट बिथांमोनजों बिथांमोननि न'खरजों एसे खबर लाथावथाव आरो बिथांमोननो जि हायो एसे मुलि बायनानै जानो हानाय बायदि आङो बिथांमोननो एसे अनसुंथाइफोरखौ होदों जिहेथु बियो आंहा मोनसे जिउआव बेबायदि बेक्तिफोरखौ एसे सहाय खालामनो हायोबा गोसोखौ गोजोननाय मोनो
बिनि थाखाय आं बिथांमोना खावलायनाय लोगो लोगोनो जि आंनिफ्राय हायो जाहाथे बै बेमारि न'खरफोरनो जाहाथे आङो थोजासे होनो हायाब्लाबो बिथांमोननि न'खराव जाहाथे बिथांमोननि गेजेरजों आंबो माने दुखु खैफोद आफोदखौ जाहाथे एसे शेयार खालायलायनो हायो नामा होननानै आं दिनै जोंनि प्राइमारि वार्कार आरो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै एसे आङो भिजिट खालायनानै बे माने हाबाफारियाव दिनै आङो बाहागो लानाय जादों। बेखौनो बुंनो सानदों थांनाय 17 बोसोराव जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बेहाय बिथाङा 17 बोसोर सिप जादोंमोन आरो दा बिथाङा नै एक्जिस्टिं MCLA हिसाबै बिथाङा मा होनदों दङ। बिथाङा दा 4.5 बोसोर जाबाय। दा आं सानो बिथांनि बे समस्थियाव जोंनि बे समस्थियाव देबोरगाव समस्थियाव जेखौ जोङो हाग्रामा महिलारि सारखौ लानानै गोबां सिमां नुदोंमोन रायजो राजाफ्रा गोबां जोंनि हावरियाफोर दङ। दिनै हयथ' हाग्रामा सारा बे 17 बोसोराव बिथाङा बे गामिफ्राव हयथ' बेरायहैयाखै आरो गोबां बेबायदि दुखिया खस्थ'जों सैसोनानै थानाय बेक्तिफोरजों बिथाङा मालाबाबो सोमोन्दो लायाखै खोमा। नाथाय जोङो UPPL दोलो जानानै जों मालाबाबो जोङो जेननानै थायाखै आरो जों मालाबाबो बेबायदिखौ जोङो लेहेमबो खालायाखै। मानोना जेब्लानो जोंनि मानगोनां शिब प्रमद बर' बिथाङा जोंखौ खोथा होखानाय बायदि जोंनि मानगोनां MLA लरेन्स इस्लारि बिथांमोना जेरैबायदि बिथोन जोंखौ होदों जे बेबायदि जुदि समयसाफोर जेंनाफोर जुदि दङब्ला नोंथांमोना जिखि थासारियाव थाया मानो जिहेथु नोंथांमोना जुदि पार्टिनि सासे जुदि सोद्रोमा जाबायब्ला वार्कार जाबायब्ला नोंथांमोना बिथांमोननि मोजां गाज्रिखौ खबर लानाया जोंनि साफ्रोमनिबो दायित्व हिसाबै दिनै बे दायित्वखौनो पालन खालामनानै फैदों। आरो आं सानो दिनै बे हाग्रामा महिलारि बिथां सारा दिनै 17 बोसोराव जिबायदि जोंनि गेजेराव खामानि मावनांगौमोन आरो जिबायदि मा होनदों सुबुं अनसायनांगौमोन रायजो राजाफोरखौ जेरैबायदि अननांगौमोन बिथाङा गिदिर गिदिर लेक्सार होनाय गिदिर गिदिर बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंनायखौल' जों नुनो मोनदों आरो बिथाङा गोबां बेबायदि बिथांमोननि टिमफोरा बिथांमोननि जि सानैसो जि बिथांमोननि माने जाखांफुनाय दैदेनगिरि बिथांमोना गिदिर गिदिर लेक्सार होनायखौल' जोङो नुनो मोनदों। मानोना बिथांमोना दिनै ओनसोलाव गामियाव थांनानै सोर बेक्तिफोरा माबायदि अबस्थायाव गोग्लैनानै दं सोर बेमार आजारजों सोर दं गैया सोर मोनजादों मोनजाया बिथांमोना बेफोरखौ खुनु उदिस लानो सम गैया। नाथाय बिथांमोना मिथिं माथां खालायनानै बिथांमोना सानफ्रामबो प्रमद बर'नि सायाव माने गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनाय प्रमद बर'नि सायाव बिथांमोना गाज्रि गाज्रि माने मुं सुनाय बेहायल' जों बिथांमोनखौ बेस्थ' जानायखौ जों नुनो मोनदों। दा ओंखायनो आं खावलायदों फैगोन समफोराव हाग्रामा महिलारि सारखौ जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंनि आइ आफा बिदा फंबाय बिनानावमोना एबार जे बिथांखौ बिदाय होगोन बियो 100% जानानै फैबाय। मानोना बयबो दिनै सोलायनायखौ लुबैदों आरो बयबो बेक्तिफ्रा दिनै प्रमद बर' बिथांनि सरखारखौ लुबैदों। मानोना प्रमद बर'आ दिनै BTC आव सान्थि लाबोदों। जोंनि मा होनदों देबोरगाव समस्थियाव बिथाङा सान्थि लाबोदों आरो देबोरगाव समस्थियाव हाग्रामा महिलारि सार थासेयावबो MCLA थासेयावबो दिनै जोंनि ओनसोलाव बिथाङा जोंखौ मा होनदों बिमा गदाय बायदि बिथाङा नायाखै आरो बिथाङा नांगौखिनियाव जोंनो सहाय खालायदों हेफाजाब खालायदों आरो खालायलांबाय थागोन होननानै बिथाङा जेब्लायबो जोंखौ खोथा होदों। दा ओंखायनो आं सानो फैगोन समाव बयबो रायजो राजाफ्रा बुजिदों आरो बयबो रायजो राजाफ्रा दिनै एसेब्लाबो दिनै प्रमद बर'नि अननाय आशीर्बादखौ मोनदों लरेन्स इस्लारिनि अननाय आशीर्बादखौ मोनदों। ओंखायनो आं सानो देग्लाय हाग्रामा महिलारि सारा जेननाया माने रायजो राजाया बिनि फिननायखौ माने फैगोन BTC इलेक्सनाव होगोन।